बर'फोरनि गेजेरावबो दिनै मुंदांखा सानाय सुनाय बेरामनि बिगियान थेरापि सेन्टार मोननो हासै। मुंदांखा क'क्राझार बड'लेण्ड थेरापि सेन्टार आरो सापागुरि एसआइ निउर' थेरापि सेन्टारफोरा बड'लेण्ड जायगायावल' नङा गुबुन हादोरावबो गोसारनो हमदों। भुटान हादरनि गेलेमफुं टाउननि हटेल सनाम देजुं आव गेलेमफुं भुटान हादरनि एक्स जिउपि अफ गेलेफु गियक एडमिनिस्ट्रेशन एबा वर्किं एस एन बिजनेस उगेन उंसुक नि दैदेननायनि गेजेरजों 35 सा बेरामि सानाय सुनाय एबा पेरालाइसिसफोरखौ नायबिजिरो। बे नायबिजिरनाय एबा ट्रिटमेन्टखौ भुटान हादरनि बेरामिफ्रा खनसे ट्रिटमेन्ट खालामजानायावनो मोजां मोनदों आरो उनावबो बेबायदि आरोबाव सुबिदा मोनबावगोन होननानै आसा फोरमायबावो। अच्छा ठीक है। आज हम लोग को सब मिला के तो आप लोग को का सब हम सब का साथ में धन्यवाद करना चाहता है, क्योंकि हम लोग का भूटान में ज़्यादा से कोई पैरालिस है, हाफ पैरालिस है, कोई कमर दर्द हो रहा है, बैकबोन पेन हो रहा है, शोल्डर पेन हो रहा है। इसके लिए आज सब आदमी क्योंकि खुश हो के गया, सब बोला हम लोग का ठीक हो गया। कोई 5 साल हो गया, कोई 3 साल हो गया, ऐसी बात कर रहा था। अभी सब खुश करके गया। अभी सबसे ज़्यादा हम लोग का टाइम थोड़ा ज़्यादा लिया, फिर सब टाइम लेके आप लोग हम लोग काम करके दिया, ट्रीटमेंट करके दिया। अभी जब हम लोग को पब्लिक आया था यहाँ पर ट्रीटमेंट करने वाला पेशेंट आया था, हम लोग आज सब 37 ट्रीटमेंट करके दिया, सब खुश करके दिया। फिर भी आप लोग ऐसे करके देने से हम लोग का भूटान का आदमी सब कम दाम में हो रहा है, खुश हो रहा है, ठीक हो रहा है। इसलिए हम लोग का एकदम धन्यवाद करना चाहता है आप लोग का। इतना आप लोग का साथ में भूटान इंडिया फ्रेंडशिप का रिलेशनशिप इतना आप लोग का हम लोग का जोर मिला के दिया, एकदम हमारा तरफ से एकदम धन्यवाद करना चाहता है। हमारा तरफ से तो वो पब्लिक हम लोग का जितना पेशेंट है वो लोग और मांगता है, क्योंकि वो लोग क्यों मांगता है, सस्ता में हो रहा है, काम हो रहा है, एडवर्टाइज हो रहा है, क्योंकि सब ज़्यादा आदमी हो रहा है। इसीलिए हम तो खुश है और आने के लिए। आप लोग का और आने का वेलकम हमारा तरफ से बहुत है। इसलिए आप लोग और नेक्स्ट फिर आप लोग ऐसे ही प्रोग्राम मिला के आने से था हमारा तरफ से था एकदम खुशी और ताली ताली है आप लोग का। एकदम धन्यवाद मेरा तरफ से। गिबि सेन्टारावनो जोंनि बे बड'लेण्ड बुब्लि आरो टाइम्स नाव बड'लेण्ड नोंथांमोन नायगिरि आरो साफ्रोमखौबो आंनि गोसो सिंनिफ्राय गोजोननाय जासिहरग्रोबाय। माने आं मोनसे फिलिं फैदों आरो ना बे जायगायाव फैनानै। बे जायगा माने जों दा भुटानाव दंफैयो, जेराव जोंनि थाखायब्ला फरेन कान्ट्रि जाहैबाय। भुटाना मोनसे जोंनि खाथिनिनो देशब्लाबो माने जों फरेन कान्ट्रि होननानै जों बुंनांसिगोन। बेयावहाय जोंखौहाय माने भुटाननिफ्राय इनभाइट खालामनाय जादोंमोन, जे बेयाव फैनानै नोंसोरो भिजिट खालामफैनो हागोन होननानैहाय। जोङो दिनै भुटानाव फैबाय, फैनानै गोबांथार पेशेन्टफोर बिसोरो ज' खालामनानै दोनदोंमोन। पेशेन्टफोर दङमोन गोबाङानो हाजोआव थाग्राखाय हान्थु सानाय, सिनस्रि सानाय बेबायदि मोनसे प्रब्लेमजों दंलायोमोन। दा बिथांमोना जोबोद गोजोननाय मोनदों आरो गावसोरनि खुसिखौहाय जोंनि सिगाङावहाय दिन्थिदों। आंल' नङा, जोंनि टीम बड'लेण्डनिफ्राय आं जाहैबाय एसआइ निउर' थेरापिस्टनिफ्राय, आरो लोगोसे थुब्लाव सार दङ जायहा माने बड'लेण्ड थेरापिनिफ्राय। जों सानैया फैनानै माने बेवहाय बेबायदि सार्भ खालामनायाव बे भुटाननि माखासे जेनाखि लिडार्सफोर बिथांमोना जोबोद गोजोननाय जोंनि सिगाङाव फोरमायदों आरो गोबाङानो दिनैनि खेबसे ट्रिटमेन्टआवनो माने गावसोरनि मोनसे सेटिसफाइखौ बिसोरो जोंनो खोन्थालांदों आरो। नोंथांमोना सोरजों जगाजग जानानै बेवहाय दिनै बेबायदि ट्रिटमेन्ट खालामनो हायाखै? प्रथमावथ' जोङो माने माखासे मानसिफ्रा भुटाननिफ्राय आसामाव थांनानै बा इण्डियाआव थांनानैहाय ट्रिटमेन्ट लाहैबाय थायोमोन। बिथांमोनाबो इउटुबाव सार्च खालामबाय थायो जे खाथि खालायाव बहाबा बेबायदि कायर'प्रेक्टिक बा मा होनो बेबायदिनो सस्थायैहाय हामनाय माखासे ट्रिटमेन्टफोरखौ नागिरबाय थायोमोन जानांगौ। दा थुब्लाव सारनि माबाखौ मोनग्रोदों, थेरापिखौ मोनग्रोदों बिथांमोना। गोबाङानो थुब्लाव सारनि गेजेरजोंसो माने आंबो माने बाहाय सफैनाय जादों आरो। खयजनसिम बेबायदि पेसेन्ट मोननो हादों? दिनैहाय गासैबोथ' भुटानिसफ्रानो
आरो इन्डियान्सआखौथ' गैयानो होनजासै जिर' टटेलि बुंनो थाङोबा दिनैनि ट्रिटमेन्टआ 65नि गेजेराव दंमोन जों सानैनि गेजेरजों दिनै फुंनिफ्राय लानानैनो सानसे माने जोंनो नांबाय होननानै बुंजासै आरो बांसिन मा बेमारखौ मोननो हादों बांसिन हाजोआव थाग्रा नालाय हान्थुनि प्रब्लेम जायफ्रा माने अस्टिय'आर्थ्राइटिस जायो ओमफ्राय सार्भाइकेल स्पन्डिलाइटिस जायो आरो लोगोसे बेक पेन जायो बिसोरना माने हाजो गाखोनांगौनि थाखायनो सिनस्रियाव गोबां माने प्रेसार गोग्लैयोखाय सिनस्रिनि गोदोनानि आरो हान्थुनि प्रब्लेमखौ जों नुदों आरो बांसिन नोंथांमोनखौ आरोबाव बहाय फैफिननो थाखाय खावलायबावदों नामा बिथांमोनाथ' जोंखौहाय थांजानो बादों नाथाय समनि आंखाल जोंहाबो गावनि मोनसे बिजनेस दङ दा बिथांमोना जोंखौहाय एभ्रि मान्थ मोनसे भिजिट खालामनो थाखाय थिनदों दा जों सिगांनि प्रसेसखौ जोङो नायगोन बिथांमोना जुदि एकदम नांथारगौयै लिंहरदोंब्ला जों फैनाय जागोन तो हम मेडिकल ट्रीटमेंट तो नहीं किया है तो अभी जो किया है खाली वो थेरेपी किया है जो आपके साथ किया है अभी हमको जैसा ये पैर दर्द होके मेरा कितना लगभग ऑलमोस्ट 2 years ज़्यादा हो गया था लेकिन एक ही बार में हमको फर्स्ट टाइम जब किया तो 80% हमको एक रिलीफ मिल गया एक बार में और फिर सेकेंड टाइम में किया और बढ़िया हो गया और अच्छा हो गया सर क्या हुआ था मेरा बैक पेन था हाँ बैक पेन का वजह से लोअर बैक पेन का वजह से मेरा पैर में भी गया था लेफ्ट साइड का नर्व्स में मेरा ख्याल से साइटिका नर्व्स ना क्या है वो वही हो सकता है और काफ में भी थोड़ा दर्द होता था लेकिन अभी ठीक है अभी ठीक मिला हाँ ठीक है तो अभी आने का पहले कैसा था आने का बाद उस टाइम में तो दर्द हो रहा था पूरा दर्द मतलब ज़्यादा दर्द का ऐसे खड़ा होकर बैठ नहीं सकता है पर दर्द होता था अभी ठीक ही है अभी ठीक है हाँ। नहीं ऐसा अगर किसी का पास ऐसा प्रॉब्लम हो ना तो बेस्ट सॉल्यूशन है चीप एंड बेस्ट यही कर लो मेडिकल ट्रीटमेंट में आपका क्या है डॉक्टर ऐसा खाली नाम लिख देगा उसमें 300 रुपये ले लेगा और जो एक टेलीस्कोप लगा देगा क्या लगाएगा 500 ब्लड टेस्ट करेगा 500 तो अभी जो इतना सस्ता में हो रहा है तो क्यों इतना महंगा में जाओ हमको सर भी बताया था और हम सर्च भी किया था मेरा दोस्त है जो आसाम में रहता है बोडो है वो भी पहचानता है इसको डॉक्टर मेरा दोस्त का दोस्त है जो दीपक बोल के मेरा दोस्त था इसी का दोस्त था तो इसीलिए वेट हो गया मतलब हैवी सामान नहीं उठाना है और थोड़ा मतलब अगर कर सकेगा तो एक्सरसाइज करने से ठीक ही है बोल रहा है नहीं करने से भी दवाई पानी टाइम में पीजिए बस हो जाएगा बोल रहा है हो गया और दवाई भी ठीक है सस्ता है सब हर्बल है आयुर्वेदिक है सो साइड इफेक्ट नहीं हो सकता इसमें अगर केमिकल होता है दूसरा बात होता ना फार्स्ट अफ अल दिनै आं बड'लेण्ड बुब्लि आरो मा निउस बे टाइम्स अफ बड'लेण्ड बेखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय धन्यबाद जासियो आरो सेकेन्ड टाइम आं धन्यबाद जासिगोन जोंनि सार बे जाय आंखौ उगेन सार बे भुटाननिफ्राय आंनाव आगोलो 15 दिनसो सिगां थांदोंमोन ओमफ्राय ट्रिटमेन्ट लाखांनानै गाव मोजां रिजाल्ट मोननानै बेवहाय जोंखौ ट्रिटमेन्ट लानो थाखाय एरेन्ज खालामनानै होदों बा गावनि मानसिफोरखौ फाहामथाय होनो होननानै जोंखौ इनभाइट खालामदों बेनि थाखाय आङो उगेन सारखौ आंनिफ्राय सेकेन्ड टाइम धन्यबाद होयो आरो दिनैनि बे माबायाव केम्पिंआव दिनै मिन्थिनो मोन्दों भुटानाव एसे हाजो एलेकाखाय बा एसे हिल्स एरियाखाय बेयाव माने अनेक आर्थराइटिस प्रब्लेम अस्टिय'आर्थराइटिस प्रब्लेम ओमफ्राय दा ओरै बायदिसिनायाथ' आनादारखौ आं जेबो होनला ओरै दा अस्टिय'आर्थराइटिस ओमफ्राय लोगोसे बेक पेन बे मोननै मा होनो पेसेन्टखौ बांसिन मोननाय जादों होमबाबो दिनै जोङो जुजिदोंमोन दि 60निफ्राय 70 पेसेन्टखौ जों बिनिफ्राय रिलिफ लांनो बाट समनि आंखालाव जोङो बेखिनि पेसेन्टफोरखौ रिलिफ होनो हायाखै बेनि थाखाय एसे आफसुस थाबाय उगेन साराबो एसे आफसुस 60निफ्राय 70 जुदि पेसेन्टखौ जुदि रिलिफ होनो हायोमोनबा एसे साबसिन जाबावगौमोन दिनै जोङो टटेल हाउ माच 52 माबाखौल' रिलिफ होनो हादों दा 52 पेसेन्टखौल' रिलिफ होनो हादों बेनि थाखायनो एसे आफसुसबो थानाय जाबाय टारगेट खालामगोन नेक्स्ट टाइमाव आरोबाव बेनिफ्राय साबसिन टिमखौ फेदेरनानै साबसिन आरो ट्रिटमेन्ट आरो टिमखौ गेदेरैनो मोजां ट्रिटमेन्ट होफैनो थाखाय आरो